खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बे समाव नोंथांमोननि गेजेराव लाना फैदों पीएम किसान सम्मान निधिनि सोमोन्दै मोनसे गेदेर आपडेट जुदि नोंथाङा किसान सम्मान निधिनिफ्राय रांखौ मोननो लुबैयो अब्ला गासिबो मावनो गोनां खामानिफोर आरो बिखान्थिफोरखौ फोजोबनाया गोनांथार नंगौ बे समाव पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि सायाव मोनसे गोनांथार आपडेट होनो आवगायदों जुदि नोंथाङा किसान सम्मान निधिनिफ्राय रांखौ मोननो लुबैयो अब्ला गासिबो मावनो गोनां खामानिफोर आरो बिखान्थिफोरखौ फोजोबनाया गोनांथार नङाब्ला नोंथांनि पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि फैगौ किस्तिया गोबाव जानो हागौ जुदि नोंथाङा पीएम किसान सम्मान निधि योजनाजों सोमोन्दो दं अब्ला नोंथाङा 20थि किस्तिनि थाखाय नेगासिनो दं जानो हागौ बे बिथांखिनि सिङाव दासिम सरकारा आबादारिफोरनो गासै 19थि किस्तिफोरखौ रानना होबाय मख'नो गोनांदि दान 4नि उन सरकारा थोंजोङै आबादारिफोरनि एकाउन्टआव 2000 रां दैथायहरो सिगांनि एबा 19थि इनस्टलमेन्टखौ फेब्रुवारियाव होनाय जादोंमोन नाथाय सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टखौ फैगौ 2 आगस्टआव फोसावनो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों बे सानखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ वाराणसियाव मोनसे गिदिर हाबाफारि खुंनो आखायाव लादों बे फालिथायाव पीएम किसाननि 20थि किस्तिखौ हगारनाय जानो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों आरो जुदि नोंथाङा बेखौ मिथिनो लुबैयो नोंथांनि मुङा पीएम किसान मुलाम्फा मोनग्रा फारिलाइयाव दंना गैया अब्ला नोंथाङा pmkisan.gov.in बे वेबसाइटआव थांनो हागोन आरो नो युवर स्टेटास खोन्दोआव नोंथांनि रेबथुमनाय नम्बर एबा आधार नम्बरखौ होनानै नायग्रोमनो हागोन नंगौ बे समाव पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि सायाव मोनसे गोनांथार आपडेट होनो आवगायदों जुदि नोंथाङा किसान सम्मान निधिनिफ्राय रांखौ मोननो लुबैयो अब्ला गासिबो मावनो गोनां खामानिफोर आरो बिखान्थिफोरखौ फोजोबनाया गोनांथार नङाब्ला नोंथांनि पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि फैगौ किस्तिया गोबाव जानो हागौ जुदि नोंथाङा पीएम किसान सम्मान निधि योजनाजों सोमोन्दो दं अब्ला नोंथाङा 20थि किस्तिनि थाखाय नेगासिनो दं जानो हागौ बे बिथांखिनि सिङाव दासिम सरकारा आबादारिफोरनो गासै 19थि किस्तिफोरखौ रानना होबाय मख'नो गोनांदि दान 4नि उन सरकारा थोंजोङै आबादारिफोरनि एकाउन्टआव 2000 रां दैथायहरो सिगांनि एबा 19थि इनस्टलमेन्टखौ फेब्रुवारियाव होनाय जादोंमोन नाथाय सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टखौ फैगौ 2 आगस्टआव फोसावनो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों बे सानखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ वाराणसियाव मोनसे गिदिर हाबाफारि खुंनो आखायाव लादों बे फालिथायाव पीएम किसाननि 20थि किस्तिखौ हगारनाय जानो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों आरो जुदि नोंथाङा बेखौ मिथिनो लुबैयो नोंथांनि मुङा पीएम किसान मुलाम्फा मोनग्रा फारिलाइयाव दंना गैया अब्ला नोंथाङा pmkisan.gov.in बे वेबसाइटआव थांनो हागोन आरो नो युवर स्टेटास खोन्दोआव नोंथांनि रेबथुमनाय नम्बर एबा आधार नम्बरखौ होनानै नायग्रोमनो हागोन नंगौ बे समाव पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि सायाव मोनसे गोनांथार आपडेट होनो आवगायदों जुदि नोंथाङा किसान सम्मान निधिनिफ्राय रांखौ मोननो लुबैयो अब्ला गासिबो मावनो गोनां खामानिफोर आरो बिखान्थिफोरखौ फोजोबनाया गोनांथार नङाब्ला नोंथांनि पीएम किसान सम्मान निधि बिथांखिनि फैगौ किस्तिया गोबाव जानो हागौ जुदि नोंथाङा पीएम किसान सम्मान निधि योजनाजों सोमोन्दो दं अब्ला नोंथाङा 20थि किस्तिनि थाखाय नेगासिनो दं जानो हागौ बे बिथांखिनि सिङाव दासिम सरकारा आबादारिफोरनो गासै 19थि किस्तिफोरखौ रानना होबाय मख'नो गोनांदि दान 4नि उन सरकारा थोंजोङै आबादारिफोरनि एकाउन्टआव 2000 रां दैथायहरो सिगांनि एबा 19थि इनस्टलमेन्टखौ फेब्रुवारियाव होनाय जादोंमोन नाथाय सुलुंनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला पीएम किसाननि 20थि इनस्टलमेन्टखौ फैगौ 2 आगस्टआव फोसावनो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों बे सानखालि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ वाराणसियाव मोनसे गिदिर हाबाफारि खुंनो आखायाव लादों बे फालिथायाव पीएम किसाननि 20थि किस्तिखौ हगारनाय जानो हागौ होननानै मिथिनो मोननाय जादों आरो जुदि नोंथाङा बेखौ मिथिनो लुबैयो नोंथांनि मुङा पीएम किसान मुलाम्फा मोनग्रा फारिलाइयाव दंना गैया अब्ला नोंथाङा pmkisan.gov.in बे वेबसाइटआव थांनो हागोन आरो नो युवर स्टेटास खोन्दोआव नोंथांनि रेबथुमनाय नम्बर एबा आधार नम्बरखौ होनानै नायग्रोमनो हागोन